जोबोद साबायखर बावनाय जाबाय अल बड' माने डिजिटेल जार्नाल एस'सिएशनसिम जिहेतु दिनैनि जितु बोसोरारि फोरबो माने जितु कनफारेन्स बेयाव आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायनि थाखाय एस'सिएशनसिम आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय जिहेतु गोबां मिजिं आरो सिमां लानानै बे एस'सिएशनखौ दाफुंनाय जादों आरो बेवहाय आङो जिखिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों माने जिहेतु जोंनि अनुस्थान प्रतिष्ठाननि लोगोसे जीवन दैदेननायनिफ्राय बा बायदि बिथिंखौ माहारि दाफांनायनिफ्राय गासै बिथिंखौ राफोदै खालामनोब्ला जोंनो बे मोनसे जार्नालिस्ट माने आयदाखौबो नांगौ बे बिथिंखौबो नांगौ मानोना गोबां राजखान्थि बिथिंजों माने माखासे माहारियारियानो जा जियानो जा माने क्रास डाउन खालामनायनि लेभेलाव थायो बेनिखायनो नैबेबादि लाइनजोंबो जार्नालिस्ट लाइनजोंबो जोङो जोंनि माखासे माने अनुस्थान प्रतिष्ठानानो जा माखासे आफादफोरखौनो जा माने दैखांनो हायो बेनि थाखाय बेबो मोनसे मोजां बिथिं होननानै बुंनो हायो आंनि बुजिनायाव आरो जिहेतु जोंनि अल बड' जितु डिजिटेल जार्नालिस्ट ग्रुपआ जे माने एम्स एन्ड अबजेक्टिभखौ लादों बेयो जोबोद बाख्नायथाव दा जिहेतु बिथांमोननि जितु सिन्ताधारा माने गासै बिथिंखौ फोजाखांनो थाखाय जोंहा माने बिटिआरआव 40टा बिफान दङ बे बिफानफोरखौ फोथांनायनि खेथ्रआवबो बिथांमोननि रुल बा रेगुलेसननि गेजेरजों बिथांमोना थांखि लादों बेखौ आं मिथिनो मोनदों बेखिनिखौ बिथांमोना निस्सय मावगोन आरो जिहेतु बेयाव माने सैथोथिखौ लानानै माबायदि राहाजों थाङोब्ला जों गोजौ थाखोआव दावखोलांनो हागोन दा बे खामानिखौनो बिथांमोनाबो मावदों होननानै मिथिदों हिसाबै आङो साबायखर बावदों गोलाव बुंले आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन